खुलुमबाय आंनि गोदान आपडेट चेनेलाव बयखौबो बरायग्रोना लाबाय। दिनै भिडिअआ जोबोद इम्पर्टेन्ट। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय। जायफ्रा स्टेट बैंक खुलिनानै लादों नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायबानो जाबाय। जायफोरना स्टेट बैंक दङ नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायबानो जाबाय। बिनिफ्राय जायफ्रा गैया जायफ्रा खुलिनो गोसो नोंथांमोनाबो नैबे भिडिअखौ नायनानै ला, सोलोंनानै ला, माखासे नलेज मोनगोन नैबे भिडिअनि सायाव। थाम्बनेल आरो टाइटेलाव नायनानै एसेब्लाबो हमनो हाखादों जानांगौ दिनैनि भिडिअआ मानि सायाव जागोन। आं नोंथांमोननो फारसेनिफ्राय मोजाङै खोन्थालांगोन। नोंथांमोना भिडिअखौ नायै नोंथांमोनाबो खालामबानो जाबाय। अब्ला भिडिअखौ गोबाव खालामनांला, भिडिअखौ जागायनोसै। नोंथांमोना भिडिअखौ फारसेनिफ्रायल' नायबानो जाबाय। अब्ला आं दिनै नोंथांमोननो खोन्थागोन जोङो गावनि मबाइलजोंनो जोङो गावनि बेंक एकाउन्टनि बेलेन्सखौ फैसाखौ जों माबोरै चेक खालामो। जायफ्रा स्टेट बैंक दङ नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायनानै खालामबानो जाबाय। आं नोंथांमोननो फारसेनिफ्राय मोजाङै खोन्थागोन। जोङो फन पेआव खालामा, गुगोल पेआव खालामा, पेटिएमआव खालामा। जोङो कल खालामनानै जोङो गावनि बेंकनि बेलेन्सखौ चेक खालामगोन, बेंकनि फैसाखौ जों चेक खालामगोन। जोङो एटिएम कार्ड लानानै जोङो एटिएम मेसिनाव थांनो गोनां गैया। जोङो बेंक पासबुक लानानै जोङो बेंकआव थांनानै जोङो बेलेन्स चेक खालामनो गोनां गैया। बेंकनि फैसाखौ चेक खालामनो गोनां गैया। सोरनाबा बेंकआ गोजान जायो, बिनि थाखाय नैबे भिडिअआ जोबोद सुबिदा। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय। बिनिफ्राय नोंथांमोना बानायबानो जाबाय। दिनै जोङो मबाइलावनो नायनानै लानो हागोन। जोङो मबाइला फिसा गिदिर जेबो खोथा गैया। जोङो जिखुनु कल खालामनो हागोन। मबाइला फिसायानो जा गिदिरानो जा, नेट सालायग्रायानो जा, नेट सालायैयानो जा, जोङो बेयाव डाटानि जेबो गोनांथि गैया। जोङो अनलि कल खालामनांगौ, अब्लानो बेयाव मेसेज फैगोन। बबे नाम्बाराव कल खालामनांगौ आं बेखौ नोंथांमोननो शेयार खालामगोन। नोंथांमोना फारसेनिफ्राय भिडिअखौ नायबानो जाबाय। अब्ला भिडिअखौ नायलांबाय थादो, आं नोंथांमोननो खोन्थालांनोसै। अब्ला आङो कल हरग्रायाव थांगोन। नोंथांमोनाबो मबाइल फिसाब्ला नोंथांमोनाबो नाम्बारखौ थुनानै नोंसोरो कल खालामबानो जाबाय। अब्ला आंबो कल खालामसै। नोंथांमोना नाम्बारखौ नायबानो जाबाय। नायनानै नोंथांमोना बे नाम्बारखौ लाबानो जाबाय। अब्ला नायदो नोंथांमोनाबो बेफोरबायदि गेवगोन मबाइला गिदिरब्ला। बिनिफ्राय जायफोरना मबाइल फिसा नोंथांमोना टाइप खालामबानो जाबाय। बिनिफ्राय नाम्बारखौ नायना लाबानो जाबाय। बेयाव दङ नाम्बारा, बेयाव नाम्बारा ओंखारखादों, नायबानो जाबाय स्टेट बैंक अफ इन्डिया चेक। बिनिफ्राय बेनो नाम्बारा बेयाव दंखायो। बिनिफ्राय थुलांबानो जाबाय। जोंना इन्डियान नालाय बेयाव दङ +91 बेखौबो थुफा। बिनिफ्राय 9222376666 मोनबा। बिनिफ्राय नोंथांमोना बेयाव कल खालामबानो जाबाय। बेयाव कल खालामनाय लोगो लोगो SMS फैगोन। अब्ला आं नोंथांमोननो कल खालामना खोन्थागोन, नायबानो जाबाय। बेयाव दङ कल, अब्ला आं कलाव थुनानै होनोसै। बिनिफ्राय आङो बे नाम्बाराव कल खालामखांबाय। बिनिफ्राय बे गोजौआव SMS फैबाय। बिनिफ्राय आं दा SMSआव हाबगोन। बिनिफ्राय कल खालामनाय समाव बियो रेकर्ड जायाखैमोन, स्क्रिन रेकर्ड। बिनि थाखायनो आं नोंथांमोननो खोन्थानो हायाखै। अब्लाबो आं नोंथांमोननो स्क्रिनशट लानानै खोन्थाबाय। बिनिफ्राय नायबानो जाबाय। दा थांगोन जोङो SMSआव थांबा नायबानो जाबाय। बेफोरबायदि गेवगोन, बेयाव नायबानो जाबाय। बेयाव खनसे थुनानै होदो। अब्ला बेयाव नायदो नोंसोरो बेयाव ओंखारजोब्बाय गासिबो। बिनिफ्राय नोङो दिनै चेक खालामदोंबा बेयाव थारिखआ ओंखारगोन। बिनिफ्राय बेयाव एकाउन्ट नाम्बार ओंखारगोन, रेस दङ, बेयाव नोंनि फैसाया ओंखारगोन बेसेबां दङ। बिदिनो नोंथांमोना बेंकआव थाङालासिनो, नोंथांमोना एटिएम मेसिनाव थाङालासिनो, फन पे गुगोल पे गैयाब्लाबो नोंथांमोना गावबागावनि मबाइलावनो, मबाइला फिसायानो जा गिदिरानो जा, नेट सालायग्रायानो जा, नेट सालायैयानो जा, गासिबो मबाइलावनो बेफोरबायदि कल खालामनानै नोंसोरो मेसेज लानो हागोन आरो गावबागावनि फैसाखौ बेयाव नुगोन। नोंथांमोना बेफोरबायदिनो चेक खालामनो हागोन। आरो आं बुंखायो जायफोरना कल खालामनानै बेफोरबायदि नट रेजिस्टार बेंक बेफोरबायदि SMS फैदों, नोंथांमोना बे मबाइल नाम्बारखौ नोंथांमोना बेंकजों रेजिस्टार खालामना ला। बे रेजिस्टार खालामनाय भिडिअखौ नायनोबा नोंथांमोना आंनि बे डिसक्रिपसनाव लिंक होना दोनदों, बेखौ नायबानो जाबाय। बिनिफ्राय नोंथांमोना बानायबानो जाबाय। मबाइल नाम्बारा बेंकजों लिंक जानांगौ, अब्लासो जायो। बिनिफ्राय नोंथांमोना लिंक खालामखांनानै नोंथांमोना मबाइल नाम्बारखौ रेजिस्टार खालामनांगौ। रेजिस्टारखौ माबायदि खालामनांगौ आं नोंथांमोननो डिसक्रिपसनाव लिंकखौ होना दोनदों। नोंथांमोना डिसक्रिपसनाव लिंकआव थुनानै नोंथांमोना भिडिअखौ नायबानो जाबाय। अब्ला दिनै भिडिअआ एसेनोसै। सुंथाबैबाबो आं भिडिअखौ नोंथांमोननो शेयार खालामबाय। भिडिअखौ मोजां मोनदोंबा नोंथांमोना लाइक खालामदो। बेफोरबायदिनो गोदान आपडेट मोनबाय थानो हागोन नोंथांमोना। आरो जायफ्रा गोदान नोंथांमोना चेनेलखौ सापर्ट होबानो जाबाय। बेफोरबायदिनो गोदान भिडिअ नोंथांमोना मोनबाय थानो हागोन। नैबे चेनेलनि गेजेरजों नोंथांमोना गासैखौबो मिथिना लानो हागोन। अब्ला दिनै भिडिअआ एसेनोसै। लोगोफोर बाय नेक्स्ट भिडिअफ्राव नोंथांमोना आरो लोगो मोनफिननो हागोन।